उदाहरन होनानै बुजायगोन। दा बेगरनि खोथाखौहाय बेयो गोबां समावहाय रोखोम रोखोम एग्जामपोल होनायाव दृष्टान्त होनायाव बियो बुंदों। दा जोंनि बेलेखा जों बेखौ बुजिनांसिगोन बे बेगरखौ बियो मानो बुंखो। मोनसे जायगायाव ओरै बुंदों, नोंनि फोथायनाया बेगर गरसेजों समान जायोब्लानो नोङो बे हाजोखौ हुखुम होनानै बैथिं नोङो दोरोदहोनो हागोन होननानै बुंदों। आसरित खोथा बियो। बे मथेब्ला जों ओरै साननो हागौ नामा, बेसराथ' बिराद फिसा बा बेगराथ' बिराद फिसा, बिदिब्ला आंनि फोथायनायाथ' बिनिफ्राय बहुद देरसिन। हयथ' बेबादि एसे सानगोन नामा मानसिफ्रा, खारन बयनिख्रुइ फिसासिन बिसया बेसादा बेगरानो। दा बेखौ माबोरै बेखौहाय बेगरजों रुजुखो। ओमफ्राय बिदिब्ला जोङो जोंनि मिथिनांगौ बाथ्राया एक्जेक्टलि बियो बे बेगरखौ मा होननानै खोन्थानो थाखाय बियो बेगरजों रुजुदों। जों बे खोथाखौ जोङो एसे मिथिनाया गाहाम होननानै आङो बेखौ स्टाडि खालामनानै फैदों। मथिनि 17 अध्यायावहाय ओरै होनदों, नोंनाव बेसर बेगर गरसेजों समान जुदि नोंनाव फोथायनाय दङब्ला नैबे हाजोखौ नोङो दोरोदहोनो हागोन होननानै। ओमफ्राय गाहायाव मोनसे खोथा लिरबावदों, मानसिफोरनि थाखाय बियो गोब्राब, नाथाय इसोरनि थाखाय बियो असम्भब नङा होननानै बे प्रसेसखौ एक्सप्लेन खालामदों। मानसिनि थाखाय गोब्राब, इसोरनि थाखाय बियो गोब्राब नङा। आं बेगरनि थाखोमानाय मोननैसो पावार, मोननैसो शक्तिखौहाय आं एसे एक्सप्लेन खालामनांगोन। बिनि आखुथाया एक्जेक्टलि माबादि, मानो जोंनि फोथायनायखौ बियो बेगरजों तुलना खालामदों, आरो मानो बियो एफाराब गिदिर, एफाराब गोरा, एफाराब गोख्रों खोथा बुंदों। बेगरा जोंनो मा फोरोङो। मोनसे बेगरखौ जोङो हायाव जेब्ला जोङो गायो, बे बेगरा गोदो थारमाने। ओमफ्राय जोङो बेखौ अन्थाइयाव गाया, बेखौ जोङो मोजां हायाव गायो। बे सोदोबफोरखौ आं रिपिट खालामदों। मोजां हायाव जोङो बेगरखौ गायो। ओमफ्राय बे बेगरा जोंनि मेगनाव बे बिफां जाबोयो, ओमफ्राय बिफां जानानै देरलाङो। ओमफ्राय बे बिफांनि पार्पस उद्देश्य जाहैबाय, मोनसे सम फैगोन बियो जोंनो फिथाइ होगोन। दानिया जायफ्रा बेबायदि दंफां लाइफांनि बिगियान फरायो, जायफ्रा बटानि, साइन्स बेबायदि साबजेक्टफोरखौहाय नायो, बिसोरो रिसार्च खालामनानै मोनो, जोंनोहाय बुजायो, फोरोङो। बे बेगरा, गोग्गो बेगरनि हेंथायै गोबां रोखोमनि प्रेसार थायो हानि सिङावहाय। आर्थ प्रेसार, बेखौ सेबथाबनाय जायो हानि नाख्रेबनायजों, हानि दुंनायजों, बिनि टेम्पारेचारजों, बायदिसिना दिनै जे हानि जे इलेमेन्ट पदार्थफोर दङ, बे पदार्थफ्रा हा सिङाव गायनानै दोननाय, फुनानै दोननाय बेगरखौहाय नारसिनो। बिनि सोरगिदिं हेंथा दङ, बिनि सोरगिदिं प्रेसार दङ। बे गासैबो रोखोमनि प्रेसारखौहाय सोरखिनानै ओंखारबोनो हाग्रा बे बेगर। बे हानि नाख्लाबनाया प्रेसारा बेखौ हमथानो हाया, बिनि बेंखनथिया बेखौ होबथानो हाया, बिनि सोरगिदिङा बेखौ हमथानो हाया। मानोना बे बेगराव बेबायदि शक्ति दङ, आखुथाय दङ, गोहो दङ, बियो गावनि सम जानाय लोगो लोगो बियो
थांनानै दंफांनि महराव बिफांनि महराव बियो ओंखारबोदों। most powerful character बियो। बिनि खुब बोलोगोरा मोनसे सक्ति। बे बेगरजों जोंनि फोथायनायखौ जिसु ख्रीष्टआ थुलुंगा खालामो। जेब्ला बे बिफां रज'नानै हायाव ओंखारबोयो, बेनि उनावबो बिनि जुजिनाया जोबा। साननि दुंनाय, अखानि हानायनि नारसिननाय, बारहुंखानि नारसिननाय बायदि मैया प्रकृतिनि नारसिननाया बे दंफांनि सायाव थायो। बे गासैखौबो सौसिनानै बे दंफाङा गेरेमसा महरै ओंखारबोयो। ओमफ्राय लासैनो मोनसे टाइम फैगोन, बे दंफाङा मा दंफां बिनि फिथाइ होगोन। खान्थाल दंफांखौ बे खान्थाल फिथाइ होगोन, साल दंफांखौ साल दंफाङै बियो देरलांगोन। बे बेगरनि बे सक्तिया बेबादि। ओमफ्राय बेखौ मोनसे जायगायाव मोनदों, बेखौ फोथायनायजों बेखौ थुलुंगा खालामदों। माने बे बेगरबादि नोंनि फोथायनाया थारमाने जानांगौ। बियो जागायजेननांगौ। सिद बेगर माने सोमजिजेननाय सुरुवात बियो सुरुवात। दंफां गैया नाथाय बेगरबो दङ, नों स्टार्ट खालामबाय सुरुवात जागायजेननाय। जिबनावहाय सुरुवात जानो थाखाय टु बिगिन उइथ जोङो जोंनि जिबनखौ जागायजेननो थाखाय जोंनावहाय बे बेगरा सुरु जानांगौ। आरो जोंनि बिगिनिं जागायजेननायनि पइन्टआ बेनो जागोन, जिसु ख्रीष्टखौ फोथायनो हानाया। बे जे इसोरनि फिसा, बिनि बाथ्राखौ खोनानानै बे जे सासे त्राणकर्ता, बे जे सासे सोरजिनो हाग्रा, जोंखौ पबित्रान होनो हाग्रा इसोर, बेखौ मिथिनानै बेखौ फोथायनो हानाया सोमजिजेननाय बेगर। नोंनि जिउ सोलेरा मोजां हा मोदोम जागोन। बे बाथ्राया जि बाथ्राखौ नोङो खोनादों, लिभिं वर्ड, गोथां बाथ्रा, बे गोथां बाथ्रा जिसु ख्रीष्टनि बे बाथ्राखौ खोनानानै नोङो बेखौ जेब्ला एक्सेप्ट खालामबाय, बिश्वास खालामबाय, नाजावबाय, होमबा बियो जोलै बेगर जागायजेननाय बायदि हा मोदोमाव गायजेननाय बादि बे फोथायनाया जोंनि जिउआव सोमजियो। बे फोथायनायखौ बेबादिजों जिसु ख्रीष्टआ थुलुंगा खालामनानै होदों। इसोरनि रायजोआव हाबनोब्ला, इसोरनि रायजोआव थांनोब्ला बे फोथायनाया जोंनाव थानांगौ। ओमफ्राय बे फोथायनाया इसोरनि बाथ्रा खोनासंनायजों जायो। आरो बे फोथायनाया जोंनाव थायोब्ला बे बेगरा जोंनाव थाबाय। दा बेगरनि आखुथायखौ खोन्थानो जाबाय, बिनि सोरगिदिं रोखोम हेंथा थायोब्लाबो बेखौ फेजेननो हाया। बियो देरहागोन। बियो बिफां महरै नुजागोन। बारहुंखाब्लाबो बियो दावखोलांगोन, अखा हायोब्लाबो बियो सौसिलांगोन। ओमफ्राय बियो गेरेमसा गावनि आखुथायखौ, गावनि आखल आखुखौ बियो बयनिबो सिगाङाव दिन्थिनो हागोन। एखे बे बेगरा जोंनि जिबनाव बियो फोथायनाय। जोंनाव बे बेगरा थायोब्ला, बे फोथायनाया थायोब्ला, बेखौ ओरैबायदि बुजायनो नागिरदों, बे संसारनि जिखुनु रोखोमनि बोलोआ नों मोननाय, नों फोथायनो हानाय, जिसु ख्रीष्टखौ बिश्वास खालामनो हानाय जि गोहो बेगर, बेखौ हमथानो हानाय नङा। बियो रज'बोगोन, बियो दावगाबोगोन। बेनिखायनो बेखौ सुरुवात जोंनि बेगर होननानै बुङो। इब्रियावहाय जोङो 11 अध्यायावहाय खोन्थादों जाबाय, फोथायनायनि अनगायै खुनु मोनसे नोंनि हाबाफारिफोरजों नोङो इसोरखौ सन्तुष्ट खालामनो हाया। इसोरा सुरुवात खालामनो थाखाय जोंनो बे बेगरखौ जोंनो नांगौ। ओमफ्राय बाइबेलनि मोनसे खलबाव आरोबाव जोंखौ बुजायदों, आं बिजाबफोरखौ फरायबाय थाला, बुंदों जाबाय, सासे मानसिया बेगर फोनो ओंखारलांदों। बेनिखायनो आं दहाय बासिनानै लादों, हा मोदोम, मोजां हायाव गायजानाय बेगर होननानै आङो बेखायनो बुंजेनदों। बे खेथियकआ
बेफोरखौ फोनाया माखासे लामायाव गोलैदों, अन्थायाव गोलैदों, सुब्रायाव गोलैदों होननानै ओमफ्राय बिनि दानस्लायनायखौ जिसु खृष्टआ बुजायदों। आङो बे मोनथाम बाहागोखौ आङो लायाखिसै। आङो बुंदों जाबाय मोनसेया हा मोदोमाव गोलैदों, मोजां हायाव गोलैदों। ओमफ्राय बे मोजां हायाव गोलैनायनि एन्सारखौ जिसु खृष्टआ बुजायदों। मोजां हायाव गोलैनायखौ आं दा बेखायनो आङो बुजायदों, जिसु खृष्टनि राव खोनानानै जोंनो बेखौ फोथायनो हायोब्ला, बे फोथायनायखौ जों बोजबनानै लायोब्ला, बियो मोजां हायाव गायजानाय बेगरजों बेखौ जिसु खृष्टआ फोथायो। इसोरनि रायजोनि बोलो। ओमफ्राय बे इसोरनि रायजोनि बोलोआ बेखौ दबथायनानै नाख्रेबनानै दोननो हानाय बे पृथिबियावहाय खुनु जेबो बोलो गैया। बे गिदिर गोख्रों इसोरनि बाथ्रा। हा मोदोमाव गोलैनायखौ जिसु खृष्टआ बुजायदों। बोथोर जेब्ला फैगोन, बे हा मोदोमाव गोग्लैनाया बिसोरो 100 गुन फिथाइ होगोन, 100 fold। बेनि उनाव आरोबाव होनदों 60 गुन फिथाइ होगोन। बिनि उनाव 30 गुन, बयनिख्रुइबो हायेस्ट रेटखौ जिसु खृष्टआ बुंदों 100 fold, 60 fold, and 30 fold। बेबादि हा मोदोमाव गोग्लैनाय बेगरा बेबादि फिथाइ होयो। बे जिसु खृष्टनि बुंथिनाय आरो गेरेन्टेड मोनसे खोथा। सुब्रायाव गोलैनायखौ बे हमाखै, अन्थायाव गोलैनायखौ बियो हमाखै, लामायाव गोलैनायखौ बियो हमाखै। बियो बुंदों हा मोदोमाव गोलैनाय बे बेगरा बियो 100 fold, 100 गुन, 60 गुन आरो 30 गुन बियो जोंनो फिथाइ होगोन। बे फिथाइखौ जों बेनिखायनो बेखौ रावबो हमथानो हायैखाय इसोरनि साननाय हनाया जोंनि जिउखौ लानानै जि खामानि बियो मावलांनो नागिरदों बेखौ रावबो हमथानो हानाय नङा। बेनिखायनो बेखौ हाजोजों तुलना खालामदों। जायखौ मानसिफ्रा असम्भब सानदों, बियो सम्भब जादों। जि जिनिसखौ मानसिनि साननाय हनायजों असम्भब सानदों, बियो इसोरा बेखौहाय सम्भब खालामदों। मानोना बे बेगराव बेबादि गोहो आरो शक्ति दं। जिसु खृष्टखौ फोथायनायाव, बेखौ खुलुमनायाव जोंहा बेबादि शक्ति, बोलो जोंहा दं। देन नेक्स्ट स्टेप आं आरोबाव बुंबावनो नागिरदों। जोङो मोजां हायाव गायजानाय जों गोग्गो बेगर जोङो मोनबाय। गोग्गो बेगरनि सायाव इसोरनि एसुरेन्सआ बेनो, बे 100 गुन फिथाइ होगोन, बियो 60 गुन होगोन, 30 गुन होगोन। गुलुंनानै थांगोन, बायलांगोन, बेबादि खोथा बुङाखै। बे आंनि मण्डलि, आङो बेखौ गायसनो आरो बेखौ बे संसारनि बोलो, नोरोखनि बोलो, बिनि अर्थआ जाबाय जिखुनु रोखोमनि बोलोआ बे आंनि मण्डलि, बे आंनि गिर्जाखौ, बे गोग्गो बेगरखौ, बे फोथायग्रा बेक्तिखौ रावबो सिफायनो हानाय नङा। बे जिसु खृष्टनि बुंथिनाय बाथ्रा, जोंनि सुबाथ्रायावहाय बेखौ जोंनि फोथायनाया बेबादि सक्तिशालि। जों देरहानो थाखाय जों फोथायो, जेननो थाखाय। बेनिखायनो देरहानाया जोंनि जिउआव साक्सेसआ जिसु खृष्टआ जोंनो एसुरेन्स होखानाय। मानोना जों बिनि गोथां बाथ्राखौ जोङो आजावबाय। बे बेगरखौ जोङो हा मोदोमाव गायनाय बायदि जोंनि जिउआवहाय जोङो गायनानै लाबाय। दाना जोंनि खामानिया मा? बे हा मोदोमनि बेगर मोननायखाय बिफां रज'दों, जोङो बेखौ दैनन्दिन एक्सनावहाय जोङो बेखौ माबोरै जोङो बाहायो? माबोरै जोङो दिनैहाय 100 गुन मोनगोन? माबोरै जोङो दिनै जोंनि फिथाइया 60 गुन जागोन? माबोरै जोंनि फिथाइया 30 गुन? माबोरै जोंनावहाय
मिथिया बोरै जानांगौ जाखौबो बुंदों नोंनि बे फोथायनायखौ नोङो एप्लाइ खालाम एप्लाइ आं सासे स्टुडेन्टखौ बुङोब्ला नोङो जुदि जिसु ख्रिस्ट'खौ फोथायोब्ला एक्सनाव नों बेखौ एप्लाइ खालाम आङो मा बुंगोन बेखौ स्टाडि your books नोङो नोंनि फराशुना खालामनांगौखौ नोङो स्टुडेन्ट खारन बे बेगरा कमप्लिट बिफां मोनथ'आ बियो सुरुआ बियो बिफां जागोन दिनै बेगरा गायदों गाबोन बियो डक्टर जानो हाया गाबोन बियो फिलसफार जानो हाया गाबोन बियो PhD बियो अब्ला बियो मा खालामनांगोन बेगरा जोंनो खिन्थु प्रतिज्ञा होदों बियो बिफां जागोन गेरेमसा गिदिर बिफां जागोन आरो बियो बयनोबो सार्भिस होनो हागोन दाउसेनफ्रा बेवहाय बाहा लाफैगोन बिसोरनि रायजो जेब्ला फरायसुलिफोरखौ बुंगोन गोरलै गथ'फोरखौ जेब्ला बुंगोन बेखौ नोङो माबोरै बे बिश्वासखौ माबोरै नोङो एक्सनाव ट्रेन्सलेट खालामगोन माबोरै नोङो बाहायगोन जाखौबा होनदों फोथायनाया मावनाय गैयाब्ला गोथै बियो मोनसे क्रिटिक अर्थात बियो बिजिरनानै सोंखारिनाय रावजों माबोरै बेखौ एक्सनाव लांनो बेखौ बियो जोंनि फोथायनायखौ जोङो एक्सनाव जों बोरै लानो नोङो फोथायदों बे फोथायनायाव मावनांगौ नोंनि खामानिखौ बेखौ नोङो एक्सनाव अब्ला मा जागोन दैनन्दिन नोंनि जिउआ मोनसे लेभेलनिफ्राय मोनसे लेभेलाव मोनसे थाखोनिफ्राय गुबुन मोनसे थाखोआव नोङो डेभेलप जालांगोन नोंनि फिथाइया माल्टिप्लाइ नोंनि फिथाइया माल्टिप्लाइ प्रथमाव किजानि 30ल'मोन बेनि उनाव 60 गुन जाबाय बेनि उनाव 100 बे जोंनि जिउनि जे आशीर्बाद बे आशीर्बादआ माबोरै बृद्धि जालांगोन बेखौ जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ फोरोंनायजों बेखौ जों दिन्थियो स्टुडेन्ट्सनि लाइफआव जों बेखौनो मेजार खालामनांगोन दिनैहाय जोङो बेगरखौ जोङो जुदि गायबायब्ला फोथायनाया जोंनाव दंसैब्ला जोङो एक्सनावहाय जोंनि खामानियावहाय बेखौ बाहायो बे खामानिजों जोङो गोजौ आरो गोजौ थाखोआव जोङो आवगायलाङो सासे प्राइमारि स्कुलनि स्टुडेन्टसा प्राइमारियाव बे थाबाय थानाय नङा एमइ स्कुलाव थांगोन ओमफ्राय एमइ स्कुलनिफ्राय हाइ स्कुलाव थांगोन कलेजाव थांगोन इउनिभार्सिटियाव थांगोन बे लेभेल बेवहाय सर्टकाट लामा गैया एलपि स्कुलनिफ्राय डाइरेक्ट इउनिभार्सिटियाव थाङा स्टेप बाय स्टेप बे स्टेपआ बे एक्सना जोंना मोनसेनिफ्राय मोनसे जोङो बेखौहाय मावो इसोरा जोंखौ मोनसे लेभेलनिफ्राय मोनसे जोंखौहाय दिखाङो मिनिस्ट्रि खालामबाय थानाय मानसिफोरनि बेलायाव आङो बुंनांगौ जायोब्ला बे बेगरखौ अब्ला आङो बिसोरखौ बुंगोन नोंनि इसोरा नोंनो जेसेबां बिश्वास होदों बे बिश्वासजों नोंनि फिथाइया बेसेबां जादों नों बेसेबां बेखौ माल्टिप्लाइ खालामखो बेसेबां नोङो बृद्धि खालामो नोङो बेसेबां लेभेलाव नोङो आवगायबोखो 10 बोसोर सिगां नोङो इभान्जेलिस्टमोन दिनैसिमाव नों बेसेबां आवगायबोनो हाखो आरोबाव नोङो आवगायनांगौ नंगौ नोङो बिदि इभालुएसन अर्थात बिजिरनानै नायोब्ला नों थाल मोनगोन ओमफ्राय नोङो बेसेबां आवगायनांगौ नांगौ बेसेबां नोङो सासे टिचारा जेब्ला बियो फोरोंजेनो बे एसेबां एक्सपार्ट नङा किन्तु फोरोङै बे ओरैबायदि डेभेलप जाबाय आफ्टार 5 years 10 years बियो माने बिनि स्किलआ जोङो स्किल होनना बुङोब्ला सेमि स्किल आनस्किल होनजायो सेमि स्किल हाइलि स्किल जों बिनि केटेगरियावहाय बाहायो कम्पानिफोर बांसिन बाहायो प्रथमाव आनस्किल थागोन बेखौ जोङो स्किल खालामगोन सेमि स्किलनिफ्राय स्किल खालामगोन स्किलनिफ्राय आरोबाव हाइलि स्किल बेबायदि केटेगरियावहाय मानसिफोरखौहाय डेभेलप एकबारैनो आनस्किलनिफ्राय हाइलि स्किल्डआव क्रस जायो बेबादि जोंनि मावनायजों जोंनि बाध्यताजों जों दावगानानै थांनायजों जोंनि फिथाइफ्रा बृद्धि जायो बेखौनो एथलेटिक्सफ्रा
자기들의 결합, 비서를 하이잠, 롱잠, 이거리 말. 근데 사실 만시에다가 하이잠하고 제가 위에 소이풋, 제가 위에 맞나 하이. 아무래도 만시에도 홀잠은 알아보 이렇게 잠퍼라면 본니 해파서도 홀잠 맞나 이래가지고 내가 소이풋으로 놈아. ये कम से कम ये 200 फुट ये पानी 혼자미 내 원리 해봐서든 예를 장 정하면서 버텨내 해봐 내 버텨내 가지고 프랙티스는 거야 정리 마오는 거 가지고 마오고 정리 문화는 캐파시티 정리 스킬이야 예버지 이제 대표하잖아 혼자들에게 따분 partner 하게 정리 버텨내고 문체를 되니까 누구 문체를 하이 예를 들어 정리 대하느냐 대하거나 너는 그것을 뜻과 너는 뭉치하든 대하느냐 정리를 하이 대하나를 정말 문신에서 정말 하고 그러면 좀더 지고 나와이 정말 대다고 하고 하고 났습니다. 스스로 아이들은 어린이를 하는 거야. 스스로는 과학에 지금 테스트라요. 테스트에 스튜던트들이 나오하. 문제 테스트 기회 그런가? 넥스트 합력의 테스트 기회는 알고 얘네들 3months 나오. 알고 이 테스트라는 건 파이널은 넘버원, 인내는 넘버원. 왜 테스트 그의 이스를 인내를 그리 하기로 하는 거야. 아무래도 이제 예년에 그러니까 next 파서와이 이제 promotion state 있습니다. 아무래도 다우하니 수는데 지금 미치고 먼저 테리토리 먼저 엘레카요 그들이 지나고 라자분이 지나고 먼저 라이저를 다우하는 누군 먼저 라이저를 다우하는 마음에 가라면 먼저 테리토리요 먼저 저희 가라면 내 하나 하바이 오브라스는 누군 테리토리요 부분 왜 이래요? 정리 지우는 하이, 정리 지우니 모든 하이, 정리 지우니 버텨내고 나가는 정지 가만히 모든 테스트 정리. 그 먼저 테스트 정말 하나를 정말 아까 정리 버텨내냐 그수니까 그수 앞으로 가요. 만약에 자꾸 보는데 왜 버텨내고 있는 못하고 지나가. 오토매틱 작은 안도의 동판리 구조를 보는데 그냥 보면 오토매틱 내가 숙기 좀 아까 위에 묵하게다 사람을 좀 말을 하는 게 주시는 아니 대설 아니 왜 대설도 이 속신에 내 가시도 테스트 이 하고 나면 게렌 참 특별하게 안타기에 사이토 저는 이지나 그런 포스트 그레주에이트 가시도 부분 비판하이 바하고라나이 마오나이 सक्세스풀 분그냥 만시권의 신의 기준을 보내는 것을 저는 지금은 미세를 정리게 되어 사실 सक्세스풀 만시사의 변해 신의 기준 미신이 지구를 사세만 신하고 정말 선물과 너는 마음의 배바되는 것도 풀사트 마음의 너는 인해 파사트 마음의 너는 배바되 포스트그레주에이트 농사되는 학교 당신이 당신이 스트러글 하는 주신에도 미세를 그린 거야 메카니즘도 그 대행이 빌어요 예술적으로 모습은 소망 그 대행이 빌어요 정말 베푸는데 정하저가 왜 그 대행에 가든 왜 그 대행에도 하나는 좀 쉬워 가분이 디노 얼패고 디노 정말 대시가 황제 아를 왜 그 대행에도 하나는 당신 सक्세스를 하고 सक्세스를 하고 당신 사이를 하고 정말 정리제 그 대행에 좀 액션 강한
practiceआव दोनो 갈라티아व फोथायनायनि फिथाइखौ एक्सप्लेन खालामदों आरोबाव मोनसे थाखोमानाय बाथ्रा 갈라티아वहाय बुंदों बे फोथायनायनि फिथाइफ्रा मानसिनि केरेक्टार फर्मेशननि खोथा नुखांनायनि खोथा बहाय ओमफ्राय बेवहाय आत्मानि फिथाइफोरखौ नङाइथा फिथाइखौ बेवहाय मेनसन फोथायसंनायफोरनाव बे आत्मानि फिथाइफ्रा रिफिखांगोन बे फिथाइफ्रा सोरगिदिं फिथाइजों जों आबुं जागोन आरो बे फिथाइफोरखौ जोङो मानसिफोरनो जाहोनो हागोन मानसिफ्रा थारमाने जोंनि साक्सेसजों जोंनि साक्सेसफुल लाइफजों मानसिफ्रा आशीर्बाद बेनिखायनो जोंनि लाइफआ साक्सेसफुल जानो थाखाय देरहानो थाखाय सोरगोआरि बोर आशीर्बादा जोंनाव थानांगौनि थाखाय जोङो जोंनि बे फोथायनायखौ जोङो गावदों बेनिखायनो जहननि 15 आयदायाव जिसु ख्रीष्टआ बुंखादों सोरगोआरि बे थाइसोनाय फिथाइ थाइसोनाय सोरगोआरि बे केरेक्टारफोरा जोंनावहाय नुजानाया बियो इसोरजों नांथाबनायजोंसो बियो जानो हायो आं बिराद फिथाइ थायनोसै होननानै जानाय बे नोंसोरो आंनि अनगायै जेबो मावनो हाया गिबिनिफ्राय बुंबोदों आंनो दाख्ला बिफां नोंसोरो आंनि दालाइफोर दालाइया बिफाङाव नांथाबा थायाब्ला बोरै फिथाइ थायनो हाया नोंसोरो आंनाव नांथाबाब्ला ओमफ्राय बेखायनो नोंसोरो जेबो मावनो हानाय जोंनो जुदि सोरगोआरि बिसयफ्राव फिथाइ थायनो लुबैदोंब्ला बांसिन फिथाइ थायनो हास्थायदोंब्ला बांसिन मोनफुंनो लुबैदोंब्ला जोंनि फोथायनायनि डिमान्डआ बेनो जि बिश्वासखौ जोंनो जिसु ख्रीष्टआ होदों बिनि डिमान्डआ बेनो जोङो नांथाबनानै जोङो थानांगौ गाहाय बिफांजों जोङो आरो बे फोथायनायखौ दाव दाव खालामनानै जोङो हाबाफारियावहाय जोङो दिन्थिनांगौ आरो बे हाबाफारिया सोरनि हाबाफारिया मा जागोन बे एकर्डिं टु द लाइन अफ एक्शन गावनि जिउ खांनायनि लामा गावनि थांनांगौ एइमफोरजों लोब्बा लानानै जोङो बे खामानिखौ आंबो बेखायनो बेखौ ब्रेकआप खालामनानै बुंदों सासे स्टुडेन्टआ फोथायनायखौ माबोरै दिन्थिनो होननानै आंनाव सोंदोंब्ला आङो बेखौ गाइड होदों नोङो बे प्रेयार इत्यादिफ्राथ' बे थाखागोन खिन्थु नोङो एक्सनावहाय आरोबाव थानांगोन नों नोंनि क्लासनि फराफोरखौहाय नोङो फरायनांगोन सासे मिशनारिया सोङोब्ला आंनि मिशन फिल्डआवहाय आंनि फोथायनायखौ माबोरै प्रेक्टिस खालामो माबोरै आङो डेभेलप खालामनो अब्ला बिनि एक्सना बेबायदि जेरावखि थाया मानो जिखि लांगोनायाव जिखि प्रफेसन जिखिनि हाबाफारियाव थाया मानो बेवहाय गावनि फोथायनायखौ जोङो दिन्थिनांगौ आरो बे दिन्थिनायजों जोंनि फोथायनाया गोजौसिनाव दावगायो बे हुदा शुरुआतल' बे गोरलै नाथाय बियो बे बिश्वासखौ जिसु ख्रीष्टआ देरहोयो बृद्धि मोनसे बेबादि सम फैगोन बियो गोबां फिथाइ थायनानै आबुं फिथाइ थायनानै बियो मानसिफोरनो बे फिथाइखौ जोंनि दारै जाहोयो 갈라티아नि बे फिथाइखौ एक्सप्लेन खालामदों अननाय गोजोननाय सैसोनो हानाय बिदि नयथा ओमफ्राय बे फिथाइया जायनाव दं बे गावनो बेफोरखौ जाया बे जाहोयो नोंहा अननाय दंब्ला अननायनि फिथाइ आत्मानि बे फिथाइफ्रा फोथायनायनि बे फिथाइफ्रा अननाय जेब्ला अननायाथ' नोङो सोरनोबासो होनांगौ नोङो बेखौ जानांगौ धरन्थियाव बेखौ एक्सप्लेन खालामदों नोंनि बे मोदोमफ्रुनाय केरेक्टारजों एर'मा मोदोमफ्रुनाय बे आखल आखुजों नोङो सुबुं माहारिनो मोदोम होदों जोंनि बे केरेक्टारजों जोङो मानसिफोरखौहाय जोङो बृद्धि जानाय फिथाइफोरखौहाय जोङो बिसोरनो जोंनि गोरलैजों जागायजेननाय फोथायनाया
गोरलै बेगरजों समान फोजानाया मोनसे बेबायदि दिन फैगोन। बियो देरलांनांगोन, जौगानांगोन, गिदिर गेरेमसा बिफां जागोन। बयबो जोंनि दारै आशीर्बाद मोनगोन। देरहानाया जोंनो बेखौ जोंहा सौसिनांगौ दङ, आनजाद फैगोन। सोरगिदिं बेंखनथिया जोंनि बेरेखाबो जागोन। प्रथम जहननि सारिखौहाय नोंनि जिउआव थानाय इसोरनि जि बोलो, इसोरनि जिउनि जि बोलो नोंनावहाय दं, बे बोलोआ बाहेरानिफ्राय नोंखौ नारसिनो जुजिनाय बे बोलोनिख्रुइ गोख्रोंसिन। जों देरहानो थाखाय जोंनो इसोरा बे फोथायनायखौ होदों। देरहानो थाखाय जोंनि फोथायनायजों इसोरा बे जिउमाखौ जोंनि जिउआव देरहानायाव जोंनि जिबननि फैगौ दिनफ्राव जोंनि फिथाइफोरखौहाय जोंनो बयनोबो इसोरा जोंखौ आशीर्बाद होदों। आं गुसुङै प्रार्थना खालामदों। अनसुलासिन गोथां इसोर जिउ आफा, जों नोंखौ हामबायनो। नोङो नोंनि खृष्टानफोरनि गेजेरजों गोरलै बेगरजों रुजुनानै बेसेबां शक्तिशाली बे बेगरा आफा नों जोंनो बेखौ फोरमायबाय। बे बेगरनि बेरेखायै हाजारसे हेंथा दङब्लाबो बे बेगरफोरा सानसे बेलासे बियो रज'नानै गोग्गोम बिफां जागोन, गोबां दालायजों गेरेमसा जागोन आरो दाउसिनफ्रा बेवहाय बाहागो लागोन। आफा नोङो बे खृष्टानफोरजों जोंखौहाय नोङो फोरोंदों। जि बेगरफोरनि फोथायनाय नोंनि रावनिफ्राय जोंनो होदों बे जागायजेननाय। नाथाय बे जागायजेननाया बेबादि गोहो दङ। जोंनि बे फोथायनाया, नों होनाय फोथायनाया बेबादि गोहो। जोङो जिउआव जोङो देरलांगोन, जिउआव जोङो साक्सेसफुल जागोन, जिउआव जोंनि केरेक्टारफोरखौ जोङो बांहोगोन, जिउआव जोंनि जिउनि फिथाइफोरखौहाय नोङो आबुं खालामनानै आरो जोंनि जिउखौ मानसिफोरनि बागै आशीर्बादनि जिउ मानसिफोर जोंनि सार्भिस, मानसिफोर जोंनि लागै नोंनि रावखौ, नोंनि रायजोनि बाथ्राखौ बिसोरो मिथिनो मोनगोन आरो नोंनि रायजोआ जोंनि दारै आफा एरगोन। जों नोंखौ साबायखर होयो। बेबायदि गोरलै फोथायनायनि गेजेरजों जोंनि जिउखौ आफा नोङो नुखांनायनि आरो बे जिउनि बे फोथायनायनि भबिष्यतखौहाय आफा नोङो फोरमायबाय। जोंनि जिउआव 30 गुन, 60 गुन, 100 गुन फिथाइ आफा नोङो सुटिका बे गासैबो जोंनि बागै हा मोजाङाव गोग्लैनाय बेगर साफ्रोमबो बेक्तिफोरनि जों नोंखौ हामबायनो नोंनि बे बेबस्थानि थाखाय गासैबो बायथ' नोंनि आशीर्बाद जों होनायनि थाखाय नोंखौ हामबाय होननानै बोर होग्रा जिसु ख्रीष्टनि मुङाव आमेन।